खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसि आरो बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि मोनसे गिदिर खहा बिदा फंबाय सानैबो बिपिएफ आव मोनसे समाव गोख्रोङै खामानि मावदोंमोन। बिपिएफ राजखान्थि हान्जानि थाखाय गोबां बिहोमा होबोनाय सानै बिदा फंबाय, बे बिदा फंबाया बे समाव बिपिएफ खौ जोगारनानै बिपिएफ खौ नेवसिनानै बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय। मोनसे समाव जारबारि बिसिडिसिनि मासिगिरि महरै बिबान लाबोनाय आरो मोनसे समावनो बिसिडिसिनि थामहिनबा जारबारि प्राइमारिनि गाहाय नेहाथारि महरै बिबान लाबोनाय आरो टिसिएलसिसिनि मेम्बार महरै खामानि लाबोनाय बिदा फंबाय सानै, बे सानैया इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय। बिपिएफ खौ जोगारबोनानै बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय। नंगौ, बे समाव बनरगाव बियाबनि जारबारि बिसिडिसिनि मोनसे समनि मासिगिरि बिथां राजिब नार्जारि आरो नबज्योति नार्जारि बिथांमोना बिपिएफ नागारनानै इउपिपिएल आव जगदान जाबाय। बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि गोख्रों खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिदा फंबाय सानैबो बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएल आव जगदान जाबाय। बनरगाव बियाबनि सिङाव थानाय जारबारि कमिउनिटि हलआव मोनसे इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जयनिं हाबाफारि दंमोन आरो बे हाबाफारियाव एमएलए लरेन्स सिस्लारिया बाहागो लादोंमोन आरो बिथांनि नुजाथिनायावनो बे समाव सानै बिदा फंबाय राजिब नार्जारि आरो नबज्योति नार्जारि आरो लोगोसेनो चन्द्रकान्त खाख्लारि बिथांमोना बिपिएफ नागारनानै इउपिपिएल आव जगदान जाबाय आरो बिथांमोना जगदान जानानै गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों दि सानफा एफा बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा लासै लासैनो बिपिएफ नागारनानै इउपिपिएल आव जगदान जाबाय दं आरो बे जगदान जानायखौ नुयोब्ला साननो हायो जे बिपिएफ राजखान्थि हान्जाया फैबाय थानाय समाव माबायदि थासारि जाहैगोन बेखौ हमदांनो हानानै बे समाव बिदा फंबाय सानैबो इउपिपिएल आव जगदान जाबाय। प्रमद बर'नि खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिथांमोना जगदान जाफैबाय। सानै बिदा फंबाया मोनसे गोख्रों थिरांथा लादों। बे थिरांथा बायदि बिथांमोना बिपिएफ नागारनानै इउपिपिएल आव जगदान जानायखौ नुनो मोनदों। नंगौ, नोंथांमोना थिगखौनो खोनादों दे सानै बिदा फंबाय जारबारिनि मोनसे समनि बिसिडिसिनि मासिगिरि, टिसिएलसिसिनि मेम्बार आरो मोनसे समनि जारबारि प्राइमारिनि गाहाय नेहाथारिया बे समाव बिबान नागारनानै मोनसे समाव बिबान लादोंमोन आरो बिथांमोना दा बिपिएफ नागारनानै इउपिपिएल आव जगदान जादों। बिथांमोना आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननो बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होनि। दा सोंलु बादिनो फिननाया बेबायदि, आङो सिगाङावहाय बिपिएफ आव थानानैहाय आङो प्राइमारि कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मावबोदोंमोन। बिसिडिसि चेयारमेनबो मावबोबाय आरो टिसिएलसिसि मेम्बार हिसाबैबो आगुआव दङमोन। दा बिपिएफ आवहाय जि समखिनि आङो दङमोन बे समखिनियाव आङो बिपिएफ खौ मोजां मोननानै बिसोरनि आइडिय'लजिफोरखौ मोजां मोननानै बिसोरनि डिसिप्लिनाव थाफानानै मावबोनानै जेब्ला आंनि मावनायनि समा जोबो अब्ला आङो फ्राय 10 बोसोरसो आङो गावनि न'खरनि माखासे बार्डेनखौ लानानै आङो जिरायथ'नाय जादोंमोन। गोबाव सम जिरायनाय जादों आरो बेवहाय रावजोंबो आं कमिउनिकेट खालामाखै, खुनु पार्टिजों आं लोब्बाबो गैया। जास्ट सासे भटार्स हिसाबै, इन्डिपेन्डेन्ट हिसाबै आं थाबोदोंमोन। खिन्थु आंखौहाय सम आरो बोथोरा थाबाय थाया हिसाबै सानखांनो होदों। आं सानखांदों, सिन्था खालामदों। जि समाव जि दोलोआ जेरैबायदि मोजां आजेन्डा लानानै फैगोन बेखौ जों वेलकाम खालामनाया मोजां आरो मावनायखौ नोजोर होनानै मोजां मावनायखौ जोंबो सापर्ट खालामनाया मोजां। मानोना जोंनि ओनसोलफ्रा जौगानांगौ।
जोंनि मानसिफोरा जौगास्रांनो हानांगौ। दा बेवहाय जों बाधा बा हेंथा बायदि हारसिङै एरखेनानै थाबाय थानाया गाहाम नङा। बेखौ साननानै आङो गोसो जाफिनबाय। पार्टियावहाय आङो निश्चय थानानै मावनांगौ समा दानोसै होननानै। दा बे समावनो UPPL हान्जानि मानसिफ्राबो माखासे कमिउनिकेसनाव फैबाय। बिथांमोना लिंबाय फैदो जोंजों मावफादो, मानो जिरायनानै थानो, समा बेखार जायो। बेखायनो आंबो सानबाय, मोजां मोनबाय आरो BPF खौ नागारनानै UPPL आवहाय दिनैनि दिनाव आङो जयेन जाफैबाय। एक्सुवेलि आंनि जिथु गोसोनि साननाय, आंनि जि मतामत बेखौ दिनैहाय फंनैसो फोरमायनानै होनो थाखाय आंखौ खावलायनाय। आं गिबियावनो नोंथांमोननि बे बड' चेनेलखौ बड'लेण्ड रादाब चेनेलनि साफ्रोमबोनिसिम आंनि गिबियाव गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आं बावहरग्रोनाय थाबाय। आरो लोगोसे दिनैहाय बे समाव जि हाबाफारियाव बाहागो लाफैनाय आङो साफ्रोमबोनिसिमबो आङो दिनै गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आरो लोगोसे दिनैहाय जि बे जोंनि जाहारबारि ओनसोलाव बे DCDC अफिसनि सिङावहाय जि थांखिखौ लानानै दिनैहाय बहाय आङो बाहागो लाफैनाय, बिनि बिसयै आं फंनैसो बुंनो थाखाय आङो आखायाव लानाय जायो। थारैनो नंगौ, दिनै नोंथांमोना आंखौ सोंदों जे नोंथाङा एथ'दिन धरि BPF राजनितिक दोलोआव थानानै दिनै हरखाबै मानो UPPL दोलो राजनितिक दोलोआव बेबादि जयेन जाफैखो। आंनि फोरमायनांगौआ बेनो, आंनि गोसोनि जि साननाय आं बेखौ दिनै फोरमायनो थाखाय आङो आवगायदों। थारैनो जों मानसि हिसाबै, सुबुं माहारि हिसाबै जोङो जेरैबायदि जोङो थांनानै थायो, बेबादिनो बहाय बिसेसकै बांसिनैनो बुंनो थाङोब्ला इसोरनि माखासे महिमानि गेजेरजों दैदेन होजानाय होननानै जोङो बेखौ गोसोआव गनायनानै लानो गोनां जानानै फैयो। थिग बेबादिनो आङो फैयै फैयै जेरैबायदि BPF राजनितिक दोलोआव आङो जिखिनि हायो, उदाया सुदायाब्लाबो जाबा जाब्लाबो आं जेरै मावबोदोंमोन। नाथाय बिनि उनावहाय गोबां काहानिफोर जानानै थांबाय। दिनै आं बे काहानिफोरखौ आङो आसलथे एफा गोलावै आं फोरमायनो लुबैया। एक्सुवेलि आङो BPF राजनितिक दोलोआव जेरैबायदि वार्कार हिसाबै मावबोखांनायनि उनाव आङो BPF राजनितिक दोलोआवनो दङना गैलामोन बादि माने गेजेराव आङो जिरायनानै थाथ'नाय बायदि जादों। दा बे समावहाय आंखौ किसुमान जिथुनाखि आंनि मावनांगौनि हाबाफारि, आङो बेवहाय माखासे मावनांगौ बादिनि हाबाफारि आगबागफोरखौ आङो दिनैहाय आखायाव लानानै खामानि मावनानै आं बे परिबेसखौ आङो लानाय जायाखिसैमोन। गोसोआव सानबोदोंमोन खामानिखौ मोजाङै मोजांनो आरो बेबादिनो आङो हानायखिनि बे समाजनि आरो राजनितिक दोलोआव थानानै माबा मोनसे खामानि मावलांनायनि आंनियाव उद्दिस' गैया नङा दंमोन। नाथाय सम आरो परिबेसा आंखौ बेबायदि खाबु होयोब्ला आङो एसे दलरै जिरायथ'नानै थानायावहाय दिनै फैयै फैयै आङो आंनि गोसोनि साननायजों आं मोनसे डिसिसनाव फैनाय जायो। गोसोआ सानबोबाय थादों फैयै फैयै इसोराबो आंखौ निस्सय बेबायदि मोनसे साननायावहाय आंनो मोनसे राहा लामा दिन्थिनानै होनाय बायदि मोनसे नैबे आं परिबेसखौ मोननो हादों। दा जेरै आङो सानबाय आंनि गोसोआव राजनितिक दोलोआव थानानै एसे खामानि मावलांबावनो नामा, मावबावनो आंहा गोसो दंमोन। नाथाय आङो सम परिबेसाव जेरैबायदि आङो थाथ'नायनि गेजेरजों फैयै फैयै आङो नैबे दानि जिथुनाखि UPPL राजनितिक दोलो रुलिं गभर्नमेन्ट, बिथांमोननि माखासे जिथु आदर्श
आइडिय'लजि प्रिन्सिपाल आं एसेब्लाबो आङो बिथांमोननि बे हाबा मावनायाव आंनि गोसोनिफ्राय एसे आंनि दृष्टिभंगिया गोजोननायखौ आं नुनो मोनदों आंनि गोसोआव गोजोननाय आं नुनो मोनदों बेनिखायनो आङो सानबाय बे समाव एसे समावनो आरोबाव आङो इउपिपिएल राजनितिक बेलायाव थानानैनो आङो जि हायो एसे एनै जा रोङो जा हायो आं खामानि मावफालांनो थाखाय आङो बे डिसिसनखौ नाजावनानै लानाय जाबाय बेनिखायनो आङो दिनैहाय बे नैबे हाबाफारियाव दिनै नोंथांमोना नुनो मोनबाय गमामायैनो आङो इउपिपिएल राजनितिक दोलोआव दिनैनिफ्राय आङो सासे इउपिपिएल राजनितिक दोलोनि सासे साधारन कर्मि हिसाबैब्लाबो जा हायो मावलांनो थाखाय आं बे समाव नैबेखौ बे समखौ आं नाजावनाय लानाय जादों दा गोबां बेबादिनो बुङो राजनितिक दोलो हिसाबै नंगौ बयबो राजनितिक दोलोआनो गावबागाव दोलोखौ गोख्रोङै लाखिनो थाखाय बयबो मत बिनिमयखौ होलायो मतामतखौ होलायो सम बोथोरा नाथाय नोंनि साननाय बादि नोंनि बुंनाय बादि जानो हागौ बे समा मोजां समा सफैयाबो जानो हागौ दा बै समा जेला बै समा सफैगोन अब्ला जों बुजिनो हागोन जे गमामा इउपिपिएल राजनितिक दोलोआनो देरहागोन बा बिसोरनो सरकार दानो हागोन जानो हागौ बै समनि बाथ्रा खिन्थु नैबे समाव आं नुनो मोनदों नैबे समाव आं बे समाव एसे आङो एसे अबजार्भ खालामनानै मोननो हादों माखासे गोबां माने जिखिनि दङमोन फुराना बिपिएफनि वार्कारफोर दिनै फारि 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 दिनैहाय माने इउपिपिएल राजनितिक दोलोआव जगदान होनायखौ आं नुनो मोनदों अब्ला बेफोरखौ नायहरोब्ला जानो हागौ इउपिपिएल राजनितिक दोलोआ एसेब्लाबो साननो गोनां लुबैया जानानै सफैनो हागौ अब्ला बिदि जायोब्ला निश्चय सरकार दानायाथ' सरकार दानांगौआथ' असम्भब जाहैनो हागौ दा बियो सम्भबबो जायाबो जानो हागौ खालि आसा बुंनाय बादिनोल' जाहैनोबो हागौ दा बे बेलायाव आं बेखिनिखौ बुङो एसे गोब्राबखौ आं नुहुरदों मानोना परस्परा मिला प्रिथिया पार्टिनि सम्पर्कआ एसे फाराग जानायखौ आं नुदों माखासे आइडिय'लजिनि बाथ्रा हमनानै लादो आंनि बाथ्राखौ आं एसे फोरमायनोसै दिनै आङो जि बाथ्राखौ सिन्था खालामनानै आं बुंदोंमोन नाथाय आंजों जेबो सावरायालासिनो आंनाव जेबो सोंस्लु फिनालासिनो सोरबा सासेनि फंसे खोथाखौ खोनानानै आंखौ दिनैहाय बेबादि एभयड खालामदों दा बिबाननिफ्राय सासपेन्ड खालामदों बेफोरो आं सानदों आंखौ जि खालामबाय गुबुनखौ बेबादि खालामनाया थिग नङा बे आइडिय'लजि नङा पार्टिनि खमसे खम एसेब्लाबो बुजिलायफिननायनि गेजेरजों जोङो परस्पराव थालायनो थाखाय जोङो पार्टिखौ मजबुत खालामनो थाखाय जोङो माब्रैब्ला जोङो माने थांखिखौ जाफुंहोनो हायो साबसिन होननानैसो आङो कामना खालामो आरो दा बे मोनसे अब्ला नायनि इउपिपिएल राजनितिक दोलोनि जिथुनाखि आदर्श जेनाखि जेरैबायदि खामानि मावनो थाखाय आगान सुरदों जानो हागौ बे बोसोरथाम बोसोरब्रैयाव बिथांमोना जेरैबायदि जानांगौ बे रोखोमखौ जे हाजोबद्रायथारगोन बेबो नङा लासै मोनसेनि उनाव मोनसे बिथांमोना मावनो थाखाय जेखौ आखायाव लागासिनो दं निश्चय मावलांगोन मोजां रोखोमनि मावलांगोन आरो रायजो राजाफोरनि सन्तुष्ट जिथुनाखि गोनांथि गांनाय उखैनाय बेयो लासै लासैनो पुरन जालांगोन बे पार्टिनि इउपिपिएल पार्टिनि सरकारा जुदि थारैनो आरोबाव मोजां समखौ रायजो सालायनाय समखौ मोनबावोब्ला निश्चय आवगायलांनो हागोन होननानै आंहा दृढ़ बिसास आरो फोथायनाय दङ